माथो हाबा जानायानो जाफिनगासिनो हाबा जानायानो जाफिनगासिनो आरोना थ' जिखियानो जाया मानोथो नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबायानो जोबजासिन नाय जोबजासिन नायाबा जेबो बुजिनाय नङा आरोना माने सुनिया कुइननि माने मा बुंखो माने मा रिप्लाइ होखो नोंथांमोना नायनो हागोन माने जिया रानिया आरोना मा रिप्लाइ होखो नोंथांमोना नायना लानो हागोन नोंथांमोना मोनसे भिडिअ क्लिप्स दिन्थिनि नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायना लाग्रोबानो जाबाय। मालै सेंग्रा सिख्लाफोर मारै खबरफोरा मोजां ना? माथो हाबा जानायानो जाफिनगासिनो खारनायाबो खारबाय थायो खारफ्लेबाय थायो। ओमफ्राय बे सेंग्रा सिख्लाफ्रा हाबा जानो गिबाय नामा माखासेफ्रा? ओमफ्राय बे फैला मेन्देलानि मेथाइखौसो गोसोखांबाय आं। ब्रा ब्रा जानांथारो गोसो गैयाब्लाबो जाय नों नांगौ जुलि जाया हास्थायब्लाबो बेनो संसार नामा बेनो धोरोम नामा होननाया इसां हाबा जानो गोसोबाबो खायसे हाबा जानो मोना मालायफ्रासो खननै खोनथाम हाबा जाबाय। ओमफ्राय सोर सोरा एबार आंबो नेक्स्ट इयाराव हाबा जानो गोसोसैमोन। हाबा जानो गोसोबाबो हाबा जानो मोनला मालायफ्रासो खोननै खोनथाम हाबा जाबायनो माने नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो नुखाबायानो भिडिअखौ जोबजासिम नायदोंबाथाय मा बुंखो माने मालायफ्रासो खोननै खोनथाम हाबा जाबाय हाबा जानो गोसोबाबो हाबा जानो मोनला माने मा बुंखो नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो बे माने जिया रानिया मा बुंखो माने बेखौहाय आं फेसबुकाव मोननानै नोंथांमोननो दिन्थिनो माने खोनासंहोनो होनाय जाबाय आरोना माने सुनिया कुइनखौ मा बुंखो माने बिनि मुं लायाखै बेखौनो बुंदो नङा होमबा खोननै खोनथाम हाबा जाफ्लेबाय थानाय होननाया माने वान दे जाबायमोन आरोना माने बे भिडिअखौ आं होनाय जाबाय। थ' जिखियानो जाया मानोथो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन जास्ट ओरैनो नर्मेल भिडिअ जाबाय आरोना। थ' नेक्स्ट भिडिअ फैबाय दोङो रस भिडिअ नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय रस भिडिअ फैगासिनो आं बेखौ जास्ट ओरैनो नर्मेल गुसुं होग्रोबाय आरोना भिडिअखौहाय जास्ट ओरैनो गुसुंथार जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायना थाङो नाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय एसे आरोना। थ' बिदिब्ला नेक्स्ट रस भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय।